हेलौ लोगोफोर, आं दिनै नोंसिनो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। बे जाहैबाय BTC नि फरेस्ट डिपार्टमेन्टनि दाख्लैसो बावै फिजिकेल फिटनेस टेस्टनि थाखाय खारनाय मानाय जादोंमोन। बेनि रिजाल्टखौ होबाय। सोर सोर सेलेक्ट जादों नोंथांमोना नायनानै लानो हागोन। बेयाव मोननै रोखोमनि भेकेन्सि एबा टाइपनि केटेगरिनि बेयो जाहैबाय फार्स्टआव फरेस्टाराव गासै 1947टा फिजिकेल फिटनेस टेस्टआव सेलेक्ट जादों। आरो मोनसेया जाहैबाय फरेस्ट गार्ड। नोंथांमोना बेखौ बोरैहाय नायनांगोन, बाहाय मा वेबसाइटआव नुगोन, आं नोंथांमोननो खोन्थागोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नाय। भिडिअ जागायनायनि सिगां नोंथांनिसिम आंनि मोनसे रिक्वेस्ट, जाहाथे नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा अन्नानै आंनि एडभान्स बड'लेण्ड इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। साबस्क्राइब खालामनो थाखाय बेयाव गोजा बटन साबस्क्राइब नुखागोन, लोगोसे बेयाव बेल आइकनखौबो थुनानै ला। आं बिदिनो गोदान गोदान साख्रिफोरनि आपडेट होयो, नोंथांमोना बेखौ नायनानै लानो हागोन। सिगां बोसोरनि कुइसन पेपार लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअ आसा खालामो नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन। स' जों दानिया भिडिअखौ बोरै बाहाय बेखौ रिजाल्टखौ नायो। जों जाबाय दिनै बे रिजाल्टखौ नायनो थाखाय नोंथाङा जायखिजाया नों बाहायनाय जाय ब्राउजारखौ बाहायो बेखौ अपेन खालामनानै ला। बेनि उनाव गुगोलाव सार्च खालाम सेन्ट्रेल सेलेक्सन बर्ड BTC क'क्राझार। बिनि उनाव सार्च खालामनायनि उनाव बेबायदि पेज फैगोन। बेबायदि पेज फैनायनि उनाव नैबाहाय सेन्ट्रेल सेलेक्सन बर्ड होनाय नुखायो। बाहाय नोंथाङा बेयाव क्लिक खालामदो। क्लिक खालामनायनि उनाव बेबायदि पेज फैगोन। बिदि पेज फैनायनि उनाव नै बेयाव नुदों फिजिकेल टेस्ट रिजाल्ट फरेस्ट 18 डिसेम्बरावनो रिजाल्ट होदों। नोंथांमोना नैबे भिउआव क्लिक खालामनो हागोन। क्लिक खालामखांनायनि उनाव बेबायदि पेज फैगोन। बेबायदि पेज फैनायनि उनाव बेयाव रिजाल्टआव क्लिक खालामदो। क्लिक खालामबानो डाउनलड जागोन। अट'मेटिक आं डाउनलड खालामखानाय दं, ओंखायनो बिदि जादों। नोंथांमोना बेखौ खालामखांनायनि उनाव नै नोंथांनि रल नाम्बारा दंना गैया बेखौ नोंथांमोना नायनानै मोन्थिनो हागोन। जुदि नोंथाङा बेयाव नाम दंबा नोंथांनि थाखाय आरो इन्ट्रेन्स जाबावगोन। बेयाव पास जाबा नोंथाङा आरो इन्टारभिउ दं। इन्टारभिउआव पास जाबानो नोंथाङा बे साख्रिखौ मोननो हागोन। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदों। भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक आरो शेयार खालाम, आरो अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। एसेनोसै, थेंक इउ।